दिनै सान्थिफुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बे सान्थिफुर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय बेखौ बिथा खालामनानै जे बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय जे आन्डार 13 फुटबल बेखौ नोजोर बोनानै जोङो सान्थिफुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादाबो नै देग्लायनि थाखाय जोङो आन्डार 13 बे हौवासाफोरनि बल गेलेनाय बिनि सेलेक्सन जोङो दिनै नैबे फोथाराव लादों। दा जोंनि थांखिया बेनो जे जोङो बे जोंनि ओनसोलाव थानाय उन्दै उन्दै गथ'साफोरखौ जोङो गेलेनायनि फारसे माब्रै जावरिखांहोनो हायो बा माखासे आथिखालाव सोलिबाय थानाय माखासे समाजारि बेरेखा बा एन्टि ससियेल एक्टिभिटिस बेफोर जेंनानिफ्राय जोङो गथ'फोरखौ माब्रै बोखांनानै लाबोनानै मोनसे मेन ट्रेकआवहाय दोननो हायो जों बेखौ नोजोर होदों। दा बेनिखायनो जोङो देग्लाय जे जोंनिफ्राय गिबि जिद'आ दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो मोनसे आन्डार 13 टुर्नामेन्ट दख'रानि सिङाव थानाय दालाइसाफोरखौ लानानै खुंगोन हिसाबै जोङो दालाइसा आफादाबो बेयाव मोनसे टिम हिसाबै बाहागो लागोन। बेनिखायनो जोङो नैबे सेलेक्सन खालामनायनि गेजेरजों जोङो मोनसे टिम लांगोन आरो जोङो बेवहाय जोङो मेन बुस्थुखौ जोङो फकास होदों जे जोङो जोंनि बे ओनसोलनिफ्राय जोङो माब्रै गथ'फोरखौहाय जोङो सासे मोजां गेलेगिरि खालामनो हायो जोङो बेखौ जेब्लायबो नोजोर होबाय थादों। दा बेखिनियाव आङो बुंनो सानदों जे जाहाथे जोंनि बे ओनसोलाव थानाय साफ्रोम सानसुमै बिथांमोनाहाय जाहाथे गाव गावनि गथ'फोर आरो ओनसोलनि गथ'फोरखौहाय जे गेलेनायनि बिथिङानो होन जिखुनु जाया माखासे सुबुं सम्पद बानायनायनि माखासे हाबाफारिफोरावहाय गथ'फोरखौ दैथायहरो बा गाव गावनि गथ'फोरखौहाय मोनसे मोजां लामा दिन्थिनायावहाय जोंखौ मदद होयो। आङो बेखौहाय ओनसोलनि साफ्रोम मेलेमजिबिफोरनिसिम आङो बिनि गेजेरजों खावलायहरदों। जोङो मेनलि जोङो बे सेलेक्सनखौहाय जोङो सानसेल' टारगेट खालामदोंमोन, नाथाय जोङो माखासे गथ'फोरनि माखासे मोनसे मेन ट्रेकआवहाय दोनबाय थानांगौनि थाखाय जोङो बे सेलेक्सनखौहाय जोङो दिनै फोजोबनाय नङा। जोङो गथ'फोरनो माखासे 10 दिननि थाखाय माखासे फुटबलनि सायाव बेसिक स्किलफोर जों बेखौ फोरोंनायखौ जोङो 10 दिननि थाखाय जों लादों। बिनि उनाव जोङो बिसोरखौ फोरोंनानै बिसोरनि गेलेनाय आरो बिसोरनि पारफरमेन्सखौ नायनानै जोङो बिनिफ्राय मोनसे टिम बासिनानै लांगोन।